दिनै एमआरएमआव लांनानैबाबो एखे खोथा डक्टरनाव थांनानै होनबाय आंनि बिहामजोआ मुलि होदों पयजन होदों होनदों आंनि बिहामजोआ पयजन होदों दा पयजन केसखौ माबा मोनो नालाय ओंखायनो पयजन केसखौ बिसोर होनबाय जों हाला दस्रा जायगायाव शिफ्ट खालामदो होननानै ओमफ्राय बेखौ लवार आसामाव शिफ्ट खालामबाय लवार आसामावबो लांनानै बे बिखुनजोआ एखे खोथा डक्टरा सोंबाय नालाय मा जादों बे होनदों पयजन जाहोदों होनदों पयजन जाहोदों बिहामजोआ पयजन जाहोदों होनदों ब्लाड टेस्टखौबो नेयाखै जेबो नेयाखै बे डाइरेक्ट होनबाय पयजन जाहोदों ब्लाड टेस्ट बिदि जेबो रिपर्टआव बिदि गैया जे पयजन होननानै जेबो बिदि गैया आंनि खोथाया माने दा जुदि आंनि फिसाया जुदि पयजन मोनजादोंबा अफाय मोनजादों बे सैथोखौ नागिरनांगौ सैथोखौ नांगौ हस्पिटालाव थाहैनाय समावबो नोङो फिसायखौ नोंना किडनि गैला लास्ट स्टेज जाबाय होननानै नोङो मोनसे गिख्रंथाव बाथ्रा बुंबाय थायोमोन नामा आं बिदिथ' होनाखै जेबो बिसोरनि खोथासो बे आंनि फिसाया आंखौ लेंहरो आं खननैल' थांनो मोन्दों बेनि उनाव बिसोर आंखौ नायहोआ बिसोर होनो आं थांनानै बोले बिदि माबा माबि होनो आंनि फिसायखौ बिसोर जेरै होनदों बिदि होननानै आंखौ सोआ आंनि फिसायखौ आंखौ नायहोआ आं थाङो आंखौ नायहोआ आंनि फिसाया सोङो बोरै साइनिया नार्सखौ थिनहरो साइनिखौ लेंहरदो होननानै बिसोर होनो बे गैया बे खारबाय होनो आं सामफ्रामबो थांगासिनो हस्पिटालाव लवार आसामावबो बिल हैगासिनो बे आंनि फिसाया आंनो भिडिअ कल खालामो मालाबा बेफोरबो दङ भिडिअ कल खालामो फनाव लेंहरो नों मानो फैया आं होनो आं थाङो आरो बेहायबो जुदि आं होनो नोंनि बिसोर आंखौ नायहोआ होनदों आं खननै बिसोर आंखौ नायहोआ बिसोरनि खोथाखौ बाथो नों फैदो आं फैदो होनो आं थाङो बे आंखौ नायहोआ बिखुनजोआ आंखौ नायहोआ मानसिखौ नायहोआ गुवाहाटियावबो बिदिनो खालामदों फिसाया आंखौ लेंहरो नों मिन्थिया नामा माया नामा नों बिदि आं थाङो गुवाहाटियावबो बे आंखौ नायहोआ मानसिखौ नायहोआ सिरियास टाइमाव फना माने सुइच अफ जाबाय थायो आंनि फना मालाबाबो सुइच अफ थाया आंना गथ' गथाय दं स्कुल दं आं मानो सुइच अफ लानो सब समय आंनि फना अन थायो मालाबा जुदि बेटारि जोबनानै अफ जाबायबा 2-3 मिनिटनि थाखाय अफ जानो हागौ आंनि फना मालाबाबो अफ जाया बेफोर गासिबो बानायनाय खोथासो बिखुनजोआ जेरैबायदि एलिगेसन खालामदों बेखौ नोंथाङा गासिबो नेवसिगारबाय नङा होमबा नंखाय होनना बुंबाय नंखाय जाथायाव मा जामारदों एक्सुअलि जानायाथ' एफआइआर दंमोन बेखौ बिमायाबो मिन्थिगौ ओमफ्राय बिमाया बेखौ सापर्ट खालामदों दावरावथ' जायाखै आंनि फिसाया बे एफआइआर जानायनि उनाव न'निफ्रायनो थांदों बे हिन्जावजों न'आवनो गैया आंनि फिसाया मास मोनथाम गैया बेनि उनाव न'आव फैदों फैनानै आरो बिमाया लानानै थांलायबाय बेखौ बे हिन्जावजों थाहैदों ना फंबायनि न'आवबो थादों खोनादों आं मास मोनथाम गैया बेनि उनावबो बिफा थानायावबो गैया बेनि उनावबो मास मोनथाम गैया बे फुरा मास मोनथाम गैया बेफोर गासिबो रेकर्डिं दंजोबो माने आंनि फिसायनि मबाइलाव मोन्दों दे बेना अट' रेकर्डिं जायो नालाय बेनि मबाइलावसो बे हस्पिटाल थांनायनि उनावसो आं बेनि मबाइलाव बे रेकर्डिंफोरखौ खोनादों बे हस्पिटालाव थांबा मबाइल थालांदोंना बेनि मबाइलावसो दङ अट' रेकर्डिं जायोमोन नालाय बेनि फनाव बेनि मबाइलाव माने बिसोर रायलायनाया दं आरो बे हिन्जावजोंनो थांदों मास मोनथामसो न'आव गैया बेनि उनाव बिमाया डिभर्स केस फाइल खालामदों बिमाया होनो आंखौ गारहोथारगोन ओमफ्राय आंनि फिसाया आंजों मिलायनो नागिरो बे टाइमावबो बे होना आंखौ नांला माने आंनिफ्राय दाहेज बियो बे फैसा बियो आवैनिफ्रायनो नोंसोर हारसा नालाय बेंगलिफ्रा दाहेज होयो नालाय जोंनाव नियम दं जेनेबा हाबा बा माबा जिनिसफोर थाखा फैसा सना गारि घोड़ा हरो नालाय जोंना बिदि हरदों एफा एनै माने एकबारे बिदि हराखै दा बेखौनो बियो बे एफा मोनबा सिरि थायो आरो कয়েक दिन उनाव बिदिनो बियो बेनि थाखायबो आंनि हासबेन्डआबो जों गोदोनिफ्रायनो आलदा थानायसो जोङो दा बिखुनजोआ आंखौ बे सम्पतिनि थाखायनो आंखौ बेदि ब्लेम खालामनानै आंखौ फासायबायानो होनजाबाय फासायबाय आंखौ बे जेरावबो आं मोखां देखायनो हाया डाइभर्स नागिरनाया नोंखौसो बेथ' लेखायावसो मिन्थिगोन डाइभर्सआ आं होदों ना सोर होदों बे लेखाफ्रा दंजोबो डाइभर्सथ' आं लुगैयाखै जिबनावबो डाइभर्सआ जेनेबा आंनि फिसाय फाइल खालामनाय जादों आंनि बिखुनजोनि माबायाव प्रेसाराव फाइल खालामदों ओमफ्राय आंनि फिसाया फैनानै उठायदों बेसो उठायफैदों न'आव डिभर्सखौ उठायनानै ज' थाफिननाय जाबाय ज'आ जों हासि खुसि थायो ज' थायो बेनि खुनु रल गैया बिमाया खालि जेनेबा बे हिन्जावजों लोगो जानानै बे हिन्जावखौ आं लाबोगोन मागोन फिसायनि जोबथा जिथु मैया गोमाबाय बे समाव नोंखौ खारखुमाबाय होननानै अजद खालामो बेखौ आं खोनादों आंखौ होनदों खारखुमाबाय
दा आं फिसाइखौ लास्ट बिदाय टाइमावनो आंखौ माबायदि खालामदों बिसोर फुलबो होबाय बे टाइमावनो आंखौ बिसोर जमनानै आंखौ बुदों जोदों खर'आव सौदों माने बे जायगायावनो आंखौ बुथारनायनि बिसोरनो प्लेनिं आंखौ सेस खालामनायनि माने आंनि हाजबेन्डनि बे ब्लेम होनानै आंखौबो सेस खालामनाय बेबो सेस आंबो सेस सम्पतिया गावसिनि जाजोब्बाय बिसोरनि गासिबो बे प्लेनिंआनो बेनो थाखा फैसानिबो अजद खालामदों जिहेतु नोङो थाखा फैसाखौ लानानै सिरि सिरि थायो होननानै थाखा फैसायाथ' गासिबो रेकर्डआवनो नुजोबगोन बिमाया जे ट्रान्सफार खालामगासिनो 12 लाख 19 लाख थाखाया बे अफाय गारखो आंनि फिसायनि ट्रिटमेन्टआवथ' गारनाय बायदिथ' नुवाखै बेथ' रिपर्टआव थायोना सोर गारदों सोर गाराखै बे फैसाया बे अफाय गारखो आं मिन्थिया बे अफाय गारखो बे फैसाखौ 19 लाख थाखाखौ बे अफाय गारदों खिन्थु आंनि फिसायनि एकाउन्टनिफ्राय ट्रान्सफार खालामदों इउनियन बेंकआव रेकर्डखौ आं लाबोनो हागोन डेलि 1 लाख ट्रान्जेक्सन खालामनानै 12 लाख ट्रान्जेक्सन खालामदों राकेश ब्रह्मनि एकाउन्टनिफ्राय पार्बती ब्रह्मनि एकाउन्टआव थांदों 12 लाख बे 12 लाख थांनायावनो बे क्राइम ब्रान्चनिफ्राय बेखौ एकाउन्टखौ ब्लक खालामदों आं फन हरबाबो हमा अनसुमिनाव फन हरो अनसुमिया हमा फिसायनि कन्डिसनखौ मिन्थिनो थाखाय जेनेबा नोंसोर आंखौ नायहोआ नालाय दे मानसियाल' सुस्थ' जानानै फैथोंसै होननानै आं होनो जे मानसिनि कन्डिसना मा बिसोर फन हमा जे दिनखालि एकाउन्टआ ब्लक जादों बे दिनाव आंखौ हुलुस्थुल फन हरदों बिसोर फैसा लाबो फैसाया सर्ट जाबाय उमुक खालामनांगौ होननानै फैसा लाबो मारै अबेनिफ्राय जगार खालामनानै लाबोनो आं दे आं लाबोगोन होननानै सना थना फाननानै लाबो दे लाबोगोन आं होननानै जगार खालामबाय आं मोनानि टाइमाव होनबाय नालाय फुङाव बिदिनो 12टा 1टासो जाबाय जगार खालामबाय आं जगार खालामनानै 1 लाख आंनि बिखुनजोनि एकाउन्टआव हरबाय 80,000 अनसुमिनि एकाउन्टआव हरबाय माखासे 5 लाखखौ केस लांबाय बे बिदाखौ लांबाय बे आंनि फिसायनि बिदा जायो बेखौ लांबाय आं हारसिं जाबाय नालाय आं सोरजों थांनो आरो एथ' बुरजा थाखा लानानै बे फैसाखौ लानानै आं थांनायावबो मानसिया बे होनो जे थगायदों मादों फैयाखै आधा रास्तायाव माने गारि गाज्रि जादों नालाय जों भारा गारि लानानै थांदों दा मा बेल जदों होनदों बे माबाया ड्राइभारनावबो सोंनो हागोन बे टाइमाव जोंजों सासे गथ' दंमोन आं होनदों बिखुनजोखौ फैसाया जुदि इमारजेन्सिबा जों 1-2 घन्टा लेट जानो हागौ बे फैसाखौ होमबा जों बे रेपिड' ना मा होनो बे अनलाइन माबा खालामनाया बेजों फाथायहरसै बेजों बे गथ'खौ 5 लाखखौ फाथायहरबाय बेजों बे गथ'जों हस्पिटालाव फाथायहरनानै नेक्स्ट दिनावनो खबर मोनबाय मानसिया गैला फुङावनो 5:30 5:41 माने बिसोर 5:45 आंनो फन हरदों मानसिया गैला गोथैखौ गारो ना मायो बिदि होननानैसो होनदों आंखौ गोथैखौ गारलाङो ना माबायो होननानै बिसोर गैला हस्पिटालाव आं थांबा बिमा गैया आंनि बिखुनजोआ हस्पिटालाव गैया दा बे दिनावथ' आं बिदि एक्सट्रा थाखा लानानै थाङाखै मबाइलाव दङ मबाइलावथ' 1 लाखनि बारा ट्रान्जेक्सन जाया दा बे टाइमावनो आं बिल होनांगौ जाबाय बिला आं नुबाय नालाय पेन्डिं बिलखौ आं होनांगौ जाबाय गुवाहाटियाव जगार खालामनानै बे आदामोननिफ्रायबो लाबाय एसे आब'मोननिफ्राय लाबाय दस्रा मानसिनिफ्राय 10,000 5,000बो जगार खालामनानै फुरा बिलखौ आंनि एकाउन्टनिफ्राय 1 लाख ट्रान्जेक्सन खालामदों बिसोरनि एकाउन्टनिफ्राय 1 लाख खालामदों ट्रान्जेक्सन खालामनानै बिलखौ कमप्लिट खालामनानै जे बिलखौ कमप्लिट खालामबा माबा हरो ना जेनेबा बडिखौ जेनेबा नोंसोर लांनो हागोन बे टाइमाव बिलखौ आं कमप्लिट खालामबायानो खालामनानै जेनेबा ओरै फार्स्ट फ्ल'र सेकेन्ड फ्ल'र थांनांगौ थिनहरो नालाय बिसोर बे टाइमावनो बे अनसुमिया आंनि फिसायनि बडिखौ लानानै एम्बुलेन्स लानानै पस्टमर्टम खालामहैबाय मालाबानो आं खबर गैया बिसोर होनबाय ओमफ्राय खबर गैया बेखौनो होनबाय पस्टमर्टम खालामनो लाबोबाय आरो फैसा हरदो आंथ' बिदि फैसा लानानै थाङाखै आरो एकाउन्टाव थांबाथ' आं बेबायदि जादोंना दै बायनानै लोंनोबो फैसा गैया बे टाइमाव फैसा थाबाबो इउज खालामनो हाया माने गुवाहाटिनिफ्राय फैबा दा बे आधा रास्तायाव होनबाय आरो फैसा लाबो पस्टमर्टम खालामनांगौ दा बे पस्टमर्टमखौथ' आं सिगां खिथायाखै जेबो जे पस्टमर्टम खालामनांगौ होननानै हस्पिटालाव होनबाय बिलखौ क्लियार खालामदो बडिखौ लांदो ड्रेस चेन्ज खालामखाबाय मानसिखौ बिल क्लियार खालामबाय आं खुनुरखम खालामनानै बे लेखाखौ मोनबाय मैया बेखौनो होनदों बिसोर लेखा लानानै खारखुमादों लेखा लानानै मानो खारखुमादों बे मा खोथा जाखो लेखाखौ लानानै खारखुमानो हायो नामा बिलखौ आं होबाय नालाय बिसोर बेखौ होबाय आं लानानै फैबाय बिसोर होनबाय बडिखौ गावसोर आंनो होआ ना दा माला अनसुमिया बेखौ एम्बुलेन्सजों लानानै पस्टमर्टम खालामहैबाय GMC ना मा ओमफ्राय होनदों GMCआव पस्टमर्टम खालामनो होबाय आरो 1-2 घन्टा उनाव आंखौ होनदों फैसा नांगौ मैया जेनेबा बे दिन आरो बेनि सानसे सिगांनो फैसा आं केस हैदों आरो दाथ' आंनि आखायाव गैया एकाउन्टाव दंबाबो आं बोरै हरनो होननानै बेखौनो होनदों बिसोर खारखुमादों आंथ' गुवाहाटिनिफ्राय सफैनो टाइम लागोन ना 4-5 घन्टाथ' लायो बेखौनो होनदों दाबो फैया माबाया होननानै आंनि बिखुनजोआथ' फुंनिफ्रायनो गुवाहाटिनिफ्राय फैखाबाय मानसिखौ
आं थांनानै मानसिखौ लोगो मोनाखै बिखुनजोखौ बे बाहायनो फैखाबाय आंनि न'आव फैनानै जों जेराव संसार जादों कमार्स कलेज माइबं नोगोराव बेहाय फैनानै बिखुनजोजों जों थायामोन बेहाय फैनानै जोंनि किचेननि दरजाखौ बे मिस्ट्रि लाबोनानै हाखावनानै बे हाबनानै माबा खालामदों दे खालामदों बेनो बेनि टारगेटा नालाय सम्पतिनि लब बे न'खौ लब लाथों आं बेखौ नांला आं बेखौ खुनु लब गैया बे न' लायो बे लुगैखादों नालाय आंनि फिसायखौबो जाबाय न'खौबो जाथों आंखौबो जागोन बे आंनि फिसा सानैखौबो जागोन बे नोंसिनि सायाव आं आसा खालामनानै फैदों नोंसोरनो बिसार खालामनांगोन सैथोखौ बरननांगोन सैथोआ मा सैथोखौसो लुगैदों आं नोङो नोंनि फिसाया गुबुन मोजां मोननाय दं होननानै बबेनि बेलाय सिनायो नामा औ सिनायो सुइटमि नार्जारि बे हिन्जावखौबो बहुद बुजायदों आङो बहुद मोजां भाबेबो होनदों बे हिन्जावाबो मानिथारा सुइटमि नार्जारि होनो बेखौ बेबो हाबा जानाय बेनाबो गथ' दं बङाइगावआव भारा थायो सुइटमि नार्जारि ओरैनो बिसोरनि प्रुफ दङ औ प्रुफ दंजोबो बिसोर सानैजों ज' भिडिअ दं फट' दं भइस रेकर्डिं दं वाट्सएप गासिबो दंजोबो बेखौ लानानै नोंसोरनि गेजेराव दावराव जाबाय थादों नामा दावराव जायाखै बेखौ लानानै बे हिन्जावनि माबा लानानै आंनि फिसाया न'निफ्रायनो गैयामोन न'निफ्रायनो थांदों आंखौ गारनानै थांदों आंनि डिलिभारि जागोदान डिलिभारिनि 15 दिन उनाव बे न'निफ्राय थांदों बे न'आव गैखाया बे हिन्जावजों खारनानै थाहैदों बेहाय बिमायाबो सापर्ट बे बातानमारियावबो थादों आंनि फिसाया बेजों थांलाय फैलाय थादों बे आंनि फिसाया न'आवनो थायाखै दावराव जे जागोन आंनि फिसाया न'आवनो थायाखै आंनि फिसाया न'निफ्रायनो थांदों गोरोबलायफिननायनि खेथ्रआव मा बुंनो नागिरो नोंनि बिखुनजोजों गोरोबलायफिननायनि खेथ्रआव माबायदि लुबैदों बिखुनजोजोंथ' बिखुनजोनि टारगेटआथ' आंखौ बुथारनायनिसो आरोथ' जेबो आं नुवाखै मैया जाबायदि बिसोर जमनानै आंखौ बिदिथ' खालामनाङाना बिसोर जाबायदि मानसि आंखौ खोननैसो सौबानो आं मा जागोन खोननैसो सौजाबाय खुनुरखम बे बुरिफ्रा आंखौ होनदों ओरैजों थांदो थांनायखायसो आं दा नोंसोरजों रायज्लायनो हाबाय नङाबा दिनै आंबो निउसावसोमोन दा नोंसोरनो खालामनांगोन जा खालामो अननानै नोंसोर सैथोखौ आं नागिरो सैथोखौल' बरनदो सैथोआ मा बिराद नोंथांनि न'आव थाहैफिननो गोसो मा होनदों नोंनि न'आव थाहैफिननो हास्थायगोन ना फिसायनि न' फिसायाथ' होनदों नों मोजां फिसाया लास्ट आंनो जेला लास्टथ' नङा जेला आंनो जे फन हरबाय थायोमोन बे होनो नों मोजां थादो दे गथ'फोरखौ लानानै मोजां था ओमफ्राय न'खौ जेनेबा जों सानै बिसि फिसायजों सानैजों लुनाय दे न'आ बे खुनु माबानि बे बिखुनजोनि खुनु माबा गैया दे बे न' दाउट बिहावनि सम्पत्ति आंनि बिहावनि सम्पत्ति खिन्थु जों लुनाय बिसि फिसाय सानैजों मिलायनानै लुनाय बेहायबो आंबो होदेरनाय दं आंनि बिसि फिसायजों सानैजों मिलायनानै लुनायसो बे न'आ आंनि फिसायनि बिराद आसा दं बे न'आव बे होनदों बे न'खौ मोजां दोनदे मोजां मेनटेन खालामनानै दोनदे आरो बे थानाय टाइमाव बे सब समाय न'खौ खेल लायो साफा खालामो गावनो आंनि फिसायानो बेबायदि भुल खालामनो मोनासै आंनि फिसाया लास्ट टाइमावबो माबाय बेनि लास्ट बिदाय दिनावबो ओरैबायदि गाज्रि खालामना होबाय लास्ट बिदायखौबो मोजां होनो मोनासै लास्ट बिदायखौबो ओरैबायदि गन्डगल बेनि मोजां थांहोआसै आंनि फिसायखौ लास्ट बिदाय टाइमावबो बिदि खालामनाङामोन मानसिखौ मोजां बिदाय होनांगौमोन जोबथा कुइसन बिखुनजोआ साजिस खालामखानाय गासिबो साजिस खालामखानाय बे सम्पत्तिनि थाखायनो बे साजिस खालामखानाय सासे आंनि फिसायाथ' गैला दा आंखौ फुल प्लेनिं खालामनानै बिसोर खुगाजोंसो होनदोंना बिसोरनाव जेबो बिदि प्रुफ गैया खालि खुगाजों होननाय बिसोर जेबो बिदि प्रुफ गैया खालि खुगाजों होननानै आंखौ फासायनाय बिसोर फासायनायानो जायोना बे